दे होमबा आबा थांसै। औ दे होमबालाय आयै। ओमफ्राय फंबाया दोनहैगोनबा न'सिम? औ गुमै आङो दोनहैनोसै आं थानो मा टेनसन। नाथाय थानोसो होदोंमोन माथो थानायानो थाङा। आं होनदोंआनो दाउआ थैबाबो टेनसन गैया आं बायना होगोन होननानै। थेवब्लाबो आइया थानायानो थाङा। नङा माने न'फोराबो आलाय सिलाय जाना दङना दा थाङाबाबो जाया। दिनै सानबायानो जाबाय साफा खालामहैनांगोन। है न'खौबो लासैनो बानायना होगोनलै आङो आइ बेखौनोसो नों टेनसन लानाङा आं दङना। ए बाबरे थेवब्लाबो दिनै थांथारनोसै दे जाबायसो उनाव फैलायसिगोन। माथो खालामबावनो आरो थौ होमबा थांनोबालाय दोनहैनोसै। थौ होमबालाय थांसै गोबाव जागोन नोङो जोंहानावनो ओंखाम जाना फैनो हागोन। ए ओंखामबो संना जाहोलायगोन आंखौ नांलायला खोमा। नाङा नोङो दिनै जोंहानाव ओंखाम जानांगोन ओंखाम जानासो फैनांगोन नोङो। आदा नोङो हारसिं संना जादो थिलुनि थाखाय जों संगोन दे। औ आबा ओजों जाना फैनो हासिगोन दे। दे होमबालाय। होमबा आदा थाथ'लायदो मालाबा लोगो मोनलायसिगोन मास मोनसेसोनि उनाव। मास मोनसेसोनि उनाव आरो आं फैखासिगोन ना ओरैनोबाबो। अ औ आयै मास मोनसेनि उनाव खिन्थु आङो बिजुलिखौ लाबोथारनोसै दे। जागोनहाय जागोन। दे होमबा आदा थाथ'। दे मा बुंबावनो नोंसोर सानैखौबो लाजिनोबो रोंला माथो। फारसेथिंजाय आरो थिलुनि एक्सआ फाग्लि रखम जाना दङ। बिसिनि खुसिखौ आरो मा नायनो रागाबो जोंनो ओंखारो आरो खनफाबा बोरैबाबो मोनखाङो। बे लैथोस्रियाबो गाबनानै मा मोनबावनो थिलुनो नांखालायानोबा बिजुलिखौ लाबोथारनिसैयानो मास मोनसेनि उनाव गाबनाबो लाब गैला बियो। आंनिबाथ' बेफोरबायदि मानसिफोरनि थाखाय गाबनाङायानो लाबानो गैया। आरो दुखुबो मोनोना हाजारबाबो मोजां मोनदोंमोन थार गोसोजों। ओंखामबो जाना फैलायगोननो दे मोजांसो आंहा हारसिं संना जानोसै दिनै। बिराद खुसि आरोना नोंसोरो मालायखौ दुखु होनानै। सानैबो ओरैबायदि खुसि सानैबो नङा आइयाबो खुसि। आइया बिमा जालायनानै मानो बुजिया मालायनि फिसाजोफोरनि दुखुखौ जेबोखौनो बुजिया गाव गावनि फिसाजोनिखौल' सानबाय थायो। मा जाबावनो बिसोरजोंबो नायनोनो बालायलांबाय आं बिसोरखौबो। दानिया माथो थिलु जामायसिया नोंखौ आलासि जानोबो लिंला। रामोन्दाया थाफैनायनिफ्राय नोंखौ माथो लिंनायानो थांला। आं आरो डाइरेक्ट थाङा होनना बुंखाबायना। जेनेबा आङो फुजानि सिगाङावनो बुंना दोनखाबायना एबारो न'आव थांनाय जानाय नङा दे। एबारो बेनि फुजाखौ नायनोसै होननानै बुंबायना बेनिखायनो लिङाखै खोमा। नङाबालाय लिंगौमोन। थेवब्लाबो रामोन्दाया गैयामोनबा नोंखौ लिंहरबाय थागौमोन आरोना बिहामजो। औ आयै लिंनायालाय लिंगौमोन दा आरो लोगो सासे मोनबाय नालाय। दे लिङाखै मोजाङानो जादों दे। नङाबा जोंफोरनि फुजाखौ नुनाय नङामोन। जोंफोरनियावबो मोजां जायोथ' फुजाया। बोरै मोननाय नों बिहामजो नायनानै? मोजां मोनदों आङो। गिदिरानो जासाबोना बिथिंजायबो आयै। औ जायोथ' र' बिहामजो। दे होमबा बिहामजो आङो सकआव थांना फैनि र' बेसेबा गोबाव जाबाय थाङिया। औ दे आयै। बाथ्रायालाय नंमारगौ। एबारे थिलुआ आंखौ खेबसेबो लिंमारासैलै। आंथ' बेसेबा सिगाङावनो बुंदोंमोन एबारे न'आव फुजा नायनो थांनाय जानाय नङा होननानै। फुजा खाथियाव बा फुजायाव सानसेबो खबरखौनो लायासै। आब' फैमारा नामा होननानैबो खेबसेबो सोङासै आंखौ। मानो लिंहरासै बे सानसेबो? मानो खबरखौनो लायासै खेबसेबो? बिनिया मत्लबा एसे बेलेग नङामोनथ'। जेनेबा बियो गावगायनि गार्लफ्रेन्डखौ लिंदों खोमा फुजायाव लोगो हमदों खोमा। बिदियानो खोमा जोंफोरखौ नुजानो गिनानै लिङाखै। नङाबाथ' लिंबायानो थायोमोन। मा जाबावनो बिसोरजोंबो। जोंबोलाय आरो माखौथो बुंबाय थानो नोंनो जुदि नांलाबा लैथोस्रिखौ जोंफोरबोथ' आरो बादा होबाय थायाना। मायबा मायबि बुंगोन होननानैनो एबार जोंफोरखौ लिङासैदां। अन्थाव बाथावनो लैथोस्रियाबा मा खबर जाना दङ। बै लैथोस्रिखौसो खबर लानो लुबैबाय दङमोन आङो। अन्थाव बाथावनो ओरैबायदि मोजां मोनोमोन थिलुखौ। हाबायानो जानो गोनांथारमोन मागोनि उनाव। आरो थिलुआ सोरखौ मोजां मोनदों सोंबाबो मानो खिन्थाया अबेनि मार बे सिख्लायालाय। अबेनिथ' एसेबां महर गोसा सिख्ला मोजां मोनखो बियो। जानो दे आरो। थांगोन र' साननैसो थानानै आंबो थांगोन न'आव। न'आव थांबाथाय मोजाङै सोंगोन आङो। खिन्थायाबाथाय रायजागोन आंजों बे थिलुआ। दानिया लिंहरलाबो फार्स्ट टाइमाव माथो लिंबाय थायोमोन रामोन्दा थाबाबो लिङोमोन। दानियाथ' फनखौनो ओरैनोबाबो बारा हरखाया देनाय। दाथ' आरो बांद्रायसो हरला जाबाय। गोजान गार्लफ्रेन्डजोंनो बिजि थाबाय थायो खोमा।
दा गोदान ना गोदान जाफुदों बेनिखायनो माने एकदम सिथाबबाय दं खोमा गार्लफ्रेन्डजोंनो रागासो जोङो आंहा बेखौ सानबाथाय दिनै फैया होननायालाय मानोथो फैलायखो आरो बेलाय मादै मा जादों नोंहालाय मानो गाबदों जमुना मादै आया मानो गाबमादों नोङो जमुना खिन्थायाखै मानो मा जादों मादै आदैया आंखौ गाज्रि नोजोरै नायो बेनिया आखला मोजां नङालै मादै आंखौ बोरैबा खालामबाय थायो बियो खानाय दांलाय मोदोम दांलाय आखाइ दांलाय खालामबाय थायो मादै आं आदैखौ बेफोरबायदि सानाखैमोन आंना मा खालामनो मादै आदैखौ एसे बुजाय आंखौ फिसाजो नोजोरै नायनो बिदिसो बिनि आखलानो मोजां नंखाया मोनथिखागौ आङो जमुना बिनि आखला मोजां नङा होननानै पाप्पिया साला गुन्दाया नोंखौबो गाज्रि नोजोरै नायो बियो मादै आं थगायाखै सिगाङावलाय बेफोरबायदि नङामोन दा बेफोरबायदि खालामग्रा जाबाय आंखौ मादै बेनि थाखायथ' आङो नोंखौ लिंहरामोन जमुना नों मिथिगौ ना नोंसा आदैनि आखल आखुफ्रा मोजां नंखाया आंबो मिथिखागौ नोङो मालाबाफोर सानोमोनबो जानो हागौ मादै आंखौ मानो सानसेबो लिंहरा होननानै जाहोना बेनोदि नोंनि आदैनि आखला मोजां नङा मिथिखागौ आङो नङाबाथ' आङो नोंखौ मालाबानो लाबोना दोनफैगौमोन मोजां नङा आंनि हौवानि आखलानो मोजां नंखाया मादै नोङो आदैखौ बुजाय एसे राय आंखौ गाज्रि नोजोरै नायनो होनाङा बुजाय नोङो नङाबा आं अबाव थागोन दे ओजोंबो न'आवबो दरजा बुनाय खिरखि बुनाय आं सोरजों थागोन मादै जमुना नोङो जोंहानाव थानांला मा जमुना आङो नोंनि मोजांनि थाखाय बुंदों बा आं अबाव थानांगौ मादै आं मा खालामनांगौ सोरहानाव थाहैनांगौ आंहा रावबोआनो गैया नोंनि अनगा मानो गैया बै बिबारि मोनहालाय बिसोरनाव थांदो नोङो मा होनदों नोङो मादै आङो बिसोरनि न'आव थांनांगौ औ बिनि अनगा जेबो लामा गैया नोंहा नङाबा नों सोरहानाव थाहैगोन आङो जुदि न'आव मालाबाफोर थायाबा नोंहा एसे खैफोद दङ जमुना एसे गिनांगौ आंथ' नोंसा आदैखौ जेबो बुंनो हाया दाथ' आङो बुंबाथाय आं उल्था बुजागोनसो होखार हरजागोनसो आंहाबो रावबो गैया सोरहानाव थाहैगोन आंलाय मादै नोङो जेराव थाङो बेयावनो थांगोन आंखौ थानो होलै मादै नों थानायावलाय आंखौलाय आदैया मा खालामनो हानो दे एसे बुजि जमुना मालाबाफोर जुदि चान्स मोननायावनो जुदि नोंखौ माबा मोनसे खालामोबा आंथ' मा खालामनो हागोन आं जेबोखौनो खालामनो हानाय नङा बेनिखायनो अननानै नोङो मोजांनि थाखाय बुंदों आङो आंनि मोजांनि थाखायबो नोंनि मोजांनि थाखायबो नोङो बै बिबारि लाहानावनो थाहैदो बै बिबारि मोनानोथ' आंनि 1 नाम्बार सुथुर बिसोरनि थाखायथ' आंनि लाइफआ बेफोरबायदि जादों नङाबा आंनि जिउआ बेफोरबायदि आलाय सिलाय जानाय नङामोन मबाइलाव निमाहा बिबा जायानो थांनानै निमाहा बिहैनांगौनो खुलुमहैनांगौनो बिसोरखौ होमबासो निमाहा होगोननो जों आइखौ आइयाबो आरो थांबाय बेयावनो आइया एक्सिडेन्ट जाबायना नों आरो आंखौ बिसोरनाव थांनो होदों बिसोरनि थाखायथ' आंनि लाइफआ दिनै बरबाद जाबाय आलाय सिलाय जाबाय आङो बिसोरनि थाखायनो आइया थैबाय एक्सिडेन्ट जानानै आइया थैयामोनबा आफायाबो थैयामोन जमुना मोजाङै खोनासं आं दिनै सैथो बाथ्राखौ बुंनोसै मा सैथो बाथ्रा मादै बिसोरनो आसोला बिसोरनि थाखायनो आंनि आइ आफा गासैबो थैजोब्बाय आरो आंनि जिउआबो आलाय सिलाय जाबाय आं दिनै हारसिं जाबाय आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै लाना जमुना नोंसा आइया बिसोरनि थाखाय थैयाखै बियो गावगायनि गोरोन्थिनि थाखायनो थैदों नोङो बेफोरखौ मा बुंदों मादै औ जमुना आब'आ गावगायनि गोरोन्थिनि थाखायनो थैदों नोंसा आइखौ बिसोरो निमाहा बिनोबो लिङाखै आलासि जानोबो लिङाखैमोन नोंसा आइयासो बिस मुलि होनानै बुथारगोन होनना थांदोंमोन बिसोरखौ बेफोरखौ नों मा होननानै बुंदों मादै आइखौ बेफोरबायदि मानो बुंदों नोङो
आइ थेवब्लाबो गाज्रि नङा बिसोरखौ बिस मुलि होनानै बुथारनो थांनो बाधा होयोमोन आंबो आब'खौ बेफोरबायदि सानाखैमोन बेसेबा बाधा होखादोंमोन आं थांनो मोनथिगौ ना आं थगायाखै दे जमुना आं नंगौखौसो बुंदों नोंसा आइनिसो गोरोन्थि बिसोरथ' मालाबानो निमाहा होखादोंमोननो मबाइलावनो नाथाय नोंसायासो बिसोरखौ ओंखामाव बिस मुलि होनानै बुथारनो सानदोंमोन आं बोरै फोथायनो आं फोथायनो हायाखै मादै आइया बेफोरबायदि माना नंगौलै जमुना आब'आ बेफोरबायदिनो मार बेसेबा बादा होदोंमोन आङो दा गावगायनि गोरोन्थिनि थाखायनो थैबायना मालायखौ बुथारनो होनना थांनायावनो गावगायासो फाब नांनानै एक्सिडेन्ट जानानै थैबाय हामा नङाना बेफोरबायदि बादा होबाबो लायामोन साला बिबो आयै नोंसो बुथारनो होननानै थांदोंमोन बिसोरखौ मानो साधारन बाथ्रायावनो नों बिसोरखौ बुथारनो थांदोंमोन आयै बिस मुलि होनानै आयै नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो नोङो गुबुनखौ बुथारनो थांनायावनो नों गावगायसो थैबायना आयै नों मानो बेफोरबायदि नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आङो बिबारिमोनखौसो बेसेबा नायहोबाय थायोमोन दाबो गोबाव जायाखै दे जमुना नोङो थांनानै बिसोरखौ निमाहा बिहैबानो जाबाय नोङो थां दिनैनो थां बेनिफ्राय नोंसानि आदैयाबो मोजां नङा थां जमुना आं नोंसा आदैजों बोलो हाया आङो बुजागोनसो बेजों उल्था बेनिखायनो सिरि थां दा अबाव थांखो मानसिया लामाथिंजाय ओंखारलांदोंमोन थां नोङो जोंहानाव थानांला नोङो आंखौ गाज्रि मोननाङा नोंसा आदैया जुदि मोजां जानायमोनबा आं नोंखौ जोंहानाव लाखिगौमोन आगोलनिफ्रायनो नोंखौ लिंहरगौमोन आङो न'आव जोंहानियाव थाफैनो बिनि आखलानो मोजां नंखाया थांदो थां जमुना थांदो थां ओंखारलांदो नोंसोरनो मोजाङै थादोलै टिलु दे नोंसोरनि संसार जानायखौ नायसै दे माथो खालामबावनो आरो नङा होमबा आं लोङामोन दे दिनै लोंबाय आङो लैथोस्रिया नोंनि थाखाय दिनै जौबो लोंबाय आं थानो हाला आं स्कुला थानोनो बेनि थाखायनो आं सानदों जौ लोंबाथाय एसे बावगोन खोमा होननानै नाथाय गैया माने बावनोनो हाया नोंखौ सानदोंमोन आं जौ लोंबाथाय बावगोन होननानै नाथाय गैया नोंनि महर मोखां नोंजों लोगो हमनाय रायज्लायनायफोरखौनो गोसोखांबाय थायो बेफोरबायदि खालामनाङामोन ना नोंनो सोला गोसोथोनाया आंखौ धुमकि होलायदों आंखौसो उल्था दम होबावो नोंनि मोजां मोननाया आयै मायो आइ अबाव दङ नोङो नोंखौ ओंखाम जानो नेगासिनो आङो आयै आं दसे उनाव थांगोन लैथोस्रि नोङो जुमाय फेदों ना मायो जुमाय फेयाखै आं आयै आं गयसो फेदों गय आंलाय मानो जुमाय लोंलाबायनो आयै आं जुमाय लोङाखै आं गयसो फेदों गय फेबा बेफोरबायदि जाया मानसिया नों अबाव थांमारदों हो मा जामारदों नोंथ' मालाबाबो जौ लोंफेरामोन मा जामारदों दिनै न'आव गोख्रै फै दानो फै खुसि जादों आं आयै नोंसोरो जाग्रोलै आयै ओरैनोबाबो ओंखामखौलाय मा सानफ्रामबो जाखाबाय थायो दिनै एसे लेदै जाबाबो जेबो नङा दे दोनथ' आयै नों लाजिया जुमाय फेनो सानसे समाव नोंनियाबो बेफोरबायदि जादोंमोन दा आरो नों जाबावदों नोंसोर आंनि मान सनमान गासैखौबो जाजोबसिगोन नामा आयो आं मान सनमान जाहोआलै आयै आं रावनिबो मान सनमान जाहोआ आं बुंदोंना आं गयसो फेदों जाम्बिलाय दे दोन र' गथ' नों न'आवल' फै
जुमाय लोंदों नोङो दिनै? मा जाहोनाव? मा जादों नोंहा? ना नोंबो नों दाबायसो जादों? सानसे समाव फोजोंसारा आंखौ माथा गरम खालामदोंमोन। दा आरो नै लैथोस्रिया। मा जामारो बिसोरो? एसेबो साननाय गैया ना मायो? मान सनमान गासिबो थांजोबहोबायलै। जुमाय लोंदों नोङो दिनै लैथोस्रि? जुमाय फेदों? नोंनि केसआबो फोजोंसार बायसियानो, आं मोनथिगौ। सिं सिं। आयै बुंनाङा नोंसोर आंखौ आइसाय, मोनथिबाय? नोंसोरो आंखौ जिउआव जोबोद दुखु होबाय, मान सनमान गासिखौबो थांजोबहोबाय। सानसे समाव नों जादोंमोन फाग्ला, दा नै सासेया फाग्लि जालायबाय। मानो बेफोरबायदि नोंसोरो? मानो बिमा बिफानि खोथा एसेबो साना? मा जादों आयै? मा जादों? लैथोस्रिया जुमाय फेदों दिनै। मा जादों बिहा? मा? लैथोस्रिया जुमाय फेदों? औ, जुमाय फेदों। नोंनि बायसानो केस जागोन बिनियाबो। लासिया सिख्ला मानसि जानानै बियो जुमाय फेनो? सिख्लाल' नङा, नोंबो आंखौ बेसेबा फस्थाय होदों, मोनथिबाय? लासिं सिंनो नोंसिनि थाखाय गैला। लाइफआव माने जिउआव खुसियानो गैला आंहा। जेनथे नोङो एसे मोजां जाबायमोन, ओमफ्राय नै दा सासेया फाग्लि जालायबाय। मा जाखाङो नोंसोरो, हा? मा दुनियायाव सासेल' सेंग्रा सिख्ला नामा नोंसोरनि थाखाय? सानसे समाव नोङो बिबादिनि थाखाय फाग्ला जादोंमोन, बे सासेयाबो आरो सोरनि थाखाय फाग्लि जालायखो? आयै सरि, आंखौ निमाहा हो। आंथ' नोंनियाव मालाबानो निमाहा बिदों, आरो नोंथ' आंखौ मालाबानो निमाहा होखाबायमोन। नाथाय लैथोस्रिनि थाखाय आंखौ दिनै नों मानो बेफोरबायदि बुंखो? जा निमाहा बिबाबो, हाजार निमाहा होबाबो बै बाथ्राफोरखौ मालाबा बावनो हाया नामा? नोंनि थाखायदि सानसे समाव माबायदि जादोंमोन, ओरैबायदि खैफोदाव खोख्लैदोंमोन नोङो जोंफोरखौ। फारसेथिं लासिं सिं गन्थं हासुजोबहोदों नोङो। दा आरो सासेयाबा मा जालायखो? सोरनि थाखायबा फाग्लि जाखो? आंबोथ' मोनथिया आयै, लैथोस्रियाबा सोरनि थाखाय जुमाय लोंखो? माबा जादों? फैथों र', साबुद होगोन आं बेखौ दिनै। लाजिया बियो जुमाय फेनो? सानाखैमोन आङो नोंसोर सानैयादि सानसे समाव आंखौ बेफोरबायदि दुखु होगोन होननानै, मान सनमान थांहोगोन होननानै। नोंसोरखौथ' बेसेबां मोजांसो सानोमोन आङो। जुमाय फेदों सासेया, फाग्लिया अबाव थांनाबा लोंहैदों। लासिं सिंनो रावनोबो मोखां देखायनोनो हानाय नंला आङो दाखालिनो मोनथिखादोंमोन बे लैथोस्रिया सोरनिबा थाखाय टेनसन जाबाय दङमोन होननानै। आंथ' जाबाय दे बेफोरबायदि। लैथोस्रियाथ' बेफोरबायदि जानाङामोन ना। सोरबा धकेबा सेंग्राखौ मोनखौ बियो। जौ लोंलायदों बियो दिनै। आरो आंथ' सेंग्रासो दिनै, बेथ' सासे सिख्ला मानसिसो। मानो बेफोरबायदि जुमाय लोंनांगौ बियो? मा जाबावनो, आइखौसो बेसेबा दुखु होबायलै जोंफोर सानैया। आइया अन्थाव बाथावनो दुखुथ' जाखागोन देनाय। सानसे समाव आंबो ओरैबायदि साजा होबाय, आंनि थाखायनो न' बस्ति गासैखौबो फानना फैबाय। दा आरो लैथोस्रियाबो बेफोरबायदि जानो हमबाय नामा? मानो बेफोरबायदि जानांगौ बियो? आं जाबाय दे। सोर सेंग्रानि थाखाय जादों बियो दा? मोजाङै सोंनांगोन र' आङो। आयै, नोंसो बेफोरबायदिनो। आं आरो बिबारि आब'मोनखौसो बेफोरबायदि सानबाय दङमोन। नोंनि गोसोआ एथ'ग्राब अन्थाइ बिखानिमोन आइ। नोङो बेफोरबायदि बोरै प्लेनिं बानायनो हागौ आयै? बेफोरखौ बोरै साननो हागौ? बिसोरखौ बिस मुलि होनानै बुथारनो नागिरदोंमोन नोङो। नों मानो बेफोरबायदि आयै? दिनै नोंनि गोरोन्थिनि थाखाय नोंबो थैबाय, आंबो आलाय सिलाय जानो गोनां जाबाय। एसेबो साननाय फैयासै आयै, नोङो बिसोरखौ बुथारनो सानमारनायमोन आयै। एसेबांबो बेफोरबायदि सानाखैमोन आङो नोंखौ आयै। ओरैबाबो नोङो खारग'खायामोन। बिसोर साथामखौ जुदि नोङो बिस मुलि होनानै बुथारनायबाबो नोङो खारग'खायामोन आयै। आंनि फारसेथ' एसे साननो नोङो आयै। नुदोंना दिनै नोंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय नोंबो थैबाय, आफायाबो थैबाय, आरो आंबो दिनै आलाय सिलाय जाबाय। आं दिनै जोबोद दुखु मोनदों आरो रागाबो जोंदों नोंखौ आयै। नों मानो बेफोरबायदि खालामनो साननायमोन बिसोरखौ? गोरोन्थियाथ' जोंनो मावदोंमोन ना। मानो नोङो बिसोरखौ बुथारनो थांनो नागिरनायमोन आयै? बिबारि मोनहाबा आरो न'आव दंना गैया? आंनाथ' बिसोरनि नाम्बारबो गैला। रागा जोंनानै डिलिट खालामजोबदोंमोन। बिसोरथ' आगोलावनो बुंखादोंमोन, नाथाय आंसो मानियाखैमोन।
आइया गावगायनि गोरोन्थिनि थाखायसो थैदों। आं आरो बिसोरखौसो दाय हमबाय दङमोन। जोंहानियाव खबर लानो फैनायावबो आं बिसोरखौ रायदोंसोमोन। मा होननानै थांबावनो? नाथाय बिसोरनियाव थाङाबा आं सोराङाव थांनो? आदैयाबो बेफोरबायदि। मादैयाबो आरो होखारजानो गिनानै जेबोखौनो बुंनो हायानो। आंखौसो होखारहरबाय मादैयाबो। थांनानै निमाहा बिहैगोन आङो। आरो आइनि गोरोन्थिनि थाखायबो निमाहा बिगोन आङो। बिसोर जुदि आंखौ माथो होआबा, आंखौ जुदि लाखियाबा मा जागोन? आं सोराङाव थागोन। न'आवबोथ' आङो थांनो हाला फारसेथिंजाय अम्बिकायाबो फन रिसिभ खालामला। बिबारि मोना जुदि आंखौ लाखियाबा मा जागोन? बिसोर बेफोरबायदि नङा दे। ओहो, बिसोर बेफोरबायदि नङा। आंखौ लाखिगोन, आं मिथिगौ। बिबारि मोना बेफोरबायदि नङा। थांसै, अबावबा आदैया नुफ्लांनोबो हानाय। नुबाथाय दिगदार जागोन। आदैया न'आव गैयियावनो थाबैनो थांनांगोन आङो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो? एसेबाबो मोजां मोनदोंना? खुसि मोनबायना लोगोफोर दिनै नुनानै? आंनिबा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो इन्टारेस्टिं मोनदों आरोना? मानो होनबा दिनै जमुना बिमादै दालाया जमुना बिमानि काला ससफोरखौ खिन्थाजोब्बाय। जमुनाया दिनै गासैखौबो मोनथिजोब्बाय आरोना, बिमानि गाज्रि आखलफोरखौ मोनथिजोब्बाय। लोगोफोर, दे होमबा जायबा दिनैनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनदों, मोजां मोनदों, लाइक मोनसे हरबानो जाबाय आरो हागौबा कमेन्टबो हरबानो जाबाय। आरो जायबा साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बिदिनो सानफ्रोमबो मोजां भिडिअ लाबोनो हायाबाबो गेजेर गेजेर मोजां लाबोगोन आरोना। दे होमबा लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मैयानो हगारनो नागिरदोंमोन भिडिअखौ, नाथाय नेट गैयिनि थाखाय आं हगारनो हायासै। जोंनिथिंजाय नेटानो मोना। मा बुंबावनो, सम एकदम नेटखौनो मोननो नागिरा। दे होमबा लोगोफोर, गाबोन जेबो प्रब्लेम जायाबा लोगो मोनलायसिगोन। थाथ'लायदो लोगोफोर, थेंक इउ।